लोगोफोर बेयो जाहैबाय अरिफ्लेमनि मास्कारा आरोना बिराद मोजांखा ओमफ्राय आङो दा बेखौनो इउज बानायो ओमफ्राय दा नै नायदो नोंथांमोनाबो माबायदि ओमफ्राय आंना मुसुगुरा गुसुं गुसुं नालाय आंनिखौ बारा बिदि नुस्लाबा आरोना एसे गोलाव गोलाव जानायबा एसे साबसिन नुगौमोन थेवबो आं बिराद मोजां मोनो बेखौनो आं इउज बानायो नांगौबाथाय नोंथांमोनाबो अरिफ्लेम प्रडाक्ट इउज बानायनो हागोन बिराद मोजांखा आरोना आंथ' बिराद मोजां मोनखायो जाय इउज बानायो बिराद मोजां मोनखागोन मुसुगुरावबो फोनलायबावबाय आरोना ओमफ्राय आङो फोनखायो मालाबा मालाबा सानफ्रामबोथ' फोना बिराद मोजां मोनो आङो माने दे बिदिब्ला लोगोफोर जायफोरा गोसो दङ इउज बानायनो हागोन बिराद मोजांखा जायाबाबो आरोना मोजां मुसुगुरखौ नुवा थेवब्लाबो एसे बाय बाय लोगोफोर